जों दिनै चाइना मार्केटनि सायाव चाइना मार्केटिंआ बेसेबां बुहुमाव ग्लबेल मार्केटिं बायदियै दिनै महर मोनखौ आरो बेसेबां जायगायाव चाइना मार्केटआ दिनै गावनि मुवा बेसादखौ फानो आरो जोङो चाइनानि मुवा बेसादखौ मानो बायो बेनि सायाव जों सावरायगोन। नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउटुब चेनेल, लोगोसे आं निजोम नोंथांमोननि गेजेराव आसा खालामो आं नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चाइनानि मुवा बेसादखौ जों मानो बायो आरो जों मानो इउज खालामो बेनि सायाव नोंथांमोननो आङो फोरमायगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आङो मिजिंथियो। बे चाइनानि एप्सखौ आनइनस्टल खालामनांगौ, रिमुभ खालामनांगौ। जियानो जाया मानो चाइनानि एप्सखौ रिमुभ आरो आनइनस्टल नोंथांमोनाबो खालामना लाबानो जाबाय। आरो बेखौनो जोंनि साननो गोरों सुबुंफोरा बुंदों बा साननो इन्टेलिजेन्ट डिपार्टमेन्टआ बुंदों चाइनानि एप्सखौ डिलिट खालामना ला एबा रिमुभ खालामना ला। बेनिफ्राय चाइनानि दे इकनमिक प्रसेसा एसेबां जायबाबो खमायगोन। दे जियानो जाबाय माने नोंथांमोनाबो एप्सखौ डिलिट खालामनानै लाबानो जाबाय। चाइना एप्स जुदि दङब्ला थिगानो दङ, बे समहालागै थिगानो दङ। नाथाय चाइनानिफ्राय भारताव बेसेबां मुवा बेसाद फैयो, बेसेबां मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामो। जों साफ्रोमबो मिथिगौ जोङो चाइनानिफ्राय मुवा बेसाद इउज खालामो आरो चाइनानिफ्राय फैनाय बैफोर मुवा बेसादखौ जोङो खम दामाव मोनो एबा लयेस्ट दामाव मोनो, लयेस्ट प्राइसआव मोनो। बेनिखायनो जोङो इउज खालामो आरो जोङो दिनै भारत हादोरा 50निफ्राय 70 जौखोन्दो जोङो चाइनानि मुवा बेसादखौ इउज खालामो। मा जों चाइनानि मुवा बेसादखौ इउज खालामाबा जोङो सोलियानो मा? CCTVनिफ्राय लानानै कम्पिउटारालागै गासैखौबो जोङो चाइनानि मुवा बेसादखौनो इउज खालामो आरो CCTV आरो कम्पिउटारा बे बुहुमनाङैनो इन्डियाल' नङा बुहुमनाङैनो चाइनानि CCTV आरो कम्पिउटारा गोबां जायगा आवग्रिना दङ। जायनि जाहोनाव बिथांमोना बै मोननै मुवा बेसादखौ फाननानै गोबां मुलाम्फा जादों आरो हादोरा जौगादों आरो बैफोर बेफार फालांगि खालामनायनि जायगाखौ बिथांमोना आवग्रिना दङ। जायनि थाखाय ग्लबेल मार्केटिं सिस्टेम दिनै चाइनाया। बेनि अनगायैबो जोङो इलेक्ट्रनिक मुवा बेसाद जेरैबायदि फ्रिज, एसि बायदिसिना गिदिर गिदिर मुवा बेसादफोरखौ जोङो चाइनानिफ्राय लाबोनाय एबा चाइनानिफ्राय लाबोनाय एबा चाइना कम्पानिखौ जोङो नुनो मोनो। बेनि अनगायैबो कम्पानिफोराव थानाय बायदिसिना मुवा बेसाद, ग्लभ्स, मास्क, दाथ' कर'ना भाइरासनि दिन सफायदो एबा सम जादो, बेयाव जों बाहायनाय मास्क, हेन्ड ग्लभ्स बेफोरजों गासैबो चाइनानिफ्राय बांद्राय फैयो। जायफोर इन्डियायाव दिहुनो जेरैबायदि गथ'नि मार्बल, गेलेनाय मार्बल, बैफोरबो चाइनानि। जायफोर इन्डियानि मार्बल दङ खिथौ थेबखा, मोजां नङा, गेलेनो मोजां नङा, जायनि थाखाय गथ'फोरा बेफोरखौ नेवसियो, बेफोरखौ इन्डियानि मार्बलफोरखौ गेलेया। नाथाय चाइनानि जाय मार्बल गल गल मोजां मोजां एम जायो आरो रं बिरंगनि मार्बल, बेनिखायनो गथ'फोराबो बेखौ मोजां मोनो। चाइनाया बेफोरबायदि नङा दि चाइनाया हादोर लानानै हादोर बेयो कास्टमारनि ग्लबेलाइजखौबो नायो। माबायदिखौ कास्टमारा पसन्द जायो बा माबायदिखौ कास्टमारा मोजां मोनो, कास्टमारनि सायावबो बिथांमोना नोजोर लाखियो। जों जेब्ला इन्डियानि मोनसे मबाइल बायो अब्ला इन्डियानि मबाइला जाबाय 25 मेगापिक्सेल सापस हमना ला आरो 3GB रेम हमना ला आरो 8 मेगापिक्सेल फ्रन्ट केमेरा आरो 64GB इन्टारनेल मेम'रि आरो बेखौ 20,000 होगासिनो दङ इन्डिया प्राइसआव बा इन्डियानि मबाइल हिसाबै। नाथाय चाइना मबाइला बे मबाइलखौनो बै रेमनि, बै सिस्टेमनि, बै प्रसेसरनि मबाइलखौनो 12,000 13,000 चाइनाया इनभेस्ट खालामदो। जेरैबायदि रेडमि, रियेलमि बेफोरबायदि। इन्डियानि सासे सुबुङा जेब्ला गं 10 मबाइलखौ दिहुनगोन, चाइनानि सासे सुबुङा गं 10 नङा गं 100 मबाइलखौ दिहुनगोन। बेनि गुबै जाहोनानो जाबाय स्किल डेभेलपमेन्ट आरो बे स्किल डेभेलपमेन्टआ इन्डियायाव गैया। जायनि जाहोनाव जोङो दिनै फावसायना दङ बैफोर मुवा बेसाद दिहुननायाव। मोनसे मुवा बेसादखौ दिहुननाया जेसेबां खरस जागोन, बांद्राय दिहुनबा बेनिख्रुइ खम खरस जागोन आरो बे खम खरस जानायनि उनाव जोङो जेब्ला करर दिहुननो हागोन, जोंनि 1000सो दिहुनो इन्डिया आरो चाइनाया करर प्रडाक्सन खालामो। जायनि जाहोनाव बैनि बेसेन रांफोरखौ जों एसे खमाव हरनो हायो। आरो भारत सरकारा चाइनानि सायाव 31% GST एबा टेक्स लगायो आरो बै टेक्सनि फैयै फैयै जोंनिया थेवबो जोंनि चाइनानि लाबोनाय मुवा बेसादा खम जाना थायो। आरो जायनि जाहोनाव बै मुवा बेसादखौ सुबुं समाजा मोजां मोनो लानो, मानोना खमावनो मोनो। जोङो इन्डियानि जेब्ला टर्च बायनांगौ, टर्चखौ बायो जोङो 250 रां होनानै टर्चखौ बायो। नाथाय चाइनानिफ्राय जायफोर टर्च बायो 100 राङाव सेम बेटारि
सेम बेकआप सेम भल्टेज आरो सेम जोंनाय बै गोजानसिम जोंनाय नङा होमबा अब्ला 100 राङाव जुदि मोनो 200 रांखौ जों मानो गारनांगौ बेनि अनगायैबो जोंनि इन्डियायाव बेफोरबायदि नखर दङ जेब्लाबो बिथांमोना चाइना मुवा बेसादखौ इउज खालामनो नांगौ मानोना बिथांमोना जानो थाखाय बोथिसे ओंखाम जानो थाखाय रां नागिरना मोना आरो बै समाव बैफोरबायदि हालाताव बिथांमोननि नखरखौ सलायनो थाखाय गासैबो समावनो गासैबो थासारिनो चाइना मुवा बेसादनि गोनांथि जायो मानोना बिथांमोना इन्डियानि मुवा बेसादखौ बायनो हाया एसेबां बेसेन होनानै बेनिखायनो बयबो मोनसे जाहोन इन्डिया गभर्नमेन्टनि बा इन्डिया थानाय सुबुंफोरनि चाइनानि जायफोर स्किल डेभेलपमेन्ट स्किल ट्रेनिं बेफोर ट्रेनिंफोरा मोजां आरो बे ट्रेनिंफोरनि जाहोनाव जादों दे चाइनाया मोनसे ट्रेनिं होनो गोनांबा फटनो होनो हायो आरो बेखौ मास मोनसे मोननैनि गेजेराव क्लियार खालामनो हायो आरो रोंनायबो जायो नाथाय जोंनि भारतनिया गोबां प्रसेस IIT ITI बिटेक बिकम बायदिसिना गोलाव गोलाव जालाङो आरो जायनि जाहोनाव सुबुङा बोरायानो लाङो आरो बोरायलांनायनि उनाव मुलाम्फानि प्रसेस बा फैसा दिहुननाय प्रसेसा गोबां लेट जालाङो बेनि अनगायैबो चाइनायाव मोनसे मोजां प्रसेस दङ जे जोंनि जे आसामनि डिस्ट्रिक्ट भारताव एसेबां स्टेट दङ आरो स्टेटनि बेफोर डिस्ट्रिक्टफोराव चाइनानियाव मोनसे डिपार्टमेन्ट दङ जाय डिपार्टमेन्टआ कम्पानिनि थासारिफोरखौ नायगिदिङो आरो जायफोर ओनसोलाव कम्पानि गैया बेफोर ओनसोलाव कम्पानि बहायनानै स्किल डेभेलपमेन्ट खालामो आरो जायगाखौबो डेभेलप खालामो नाथाय जोंनियावथ' बेफोरबायदि थासारियानो गैया डिपार्टमेन्ट गैया डिस्ट्रिक्टआव उद्योग गायसननांगौ ना जोंनि लाइमोनफोरखौ थांना थानायनि जायगा होनांगौ बेफोरबायदि जोंनियाव जेबो गैया बेबो मोनसे रिजन आरो बे स्किल डेभेलपनि गेजेरजों चाइनाया इन्डिया जुदि 10 दिहुनोबा चाइनाया 20 दिहुनगोन मानोना चाइनाया गासिबो गावनि खामानिफोरखौ मिसिंजों खालामो बेनिखायनो चाइनाया बेफोरबायदि खालामनो हायो बेनिखायनो जों सलायनो थाखाय जों थांना थानो थाखाय जोंनि कम्पानिफोराव गोबां मुवा बेसाद नांगौ आरो बेफोर चाइनानिफ्राय फैयो आरो बेफोर चाइनानि मुवा बेसादखौ जों इन्डियायाव बानायनांगोन आरो इन्डियायाव बानायनायनि उनाव जोङो बेफोरखौ नागारनांगोन फटनो नागारबाथ' जोंनि जानाय नङा सोलिनाय नङा जोंनि हादरा नङा होमबा बेनिखायनो जों बानायग्रोना लानानै बेखौ चाइना गो बेक खालामनांगोन अब्लासो जों गासैखौबो जौगाहोनो हागोन जोंनि हादरजों लोगोसे जोंनि सुबुं समाजखौ स्किल डेभेलप खालामनो हागोन आरो स्किल डेभेलपनि खामानिखौ जोङो जेब्ला मावफुंनो हागोन अब्लासो जोंनि इन्डियाया देरहानो हागोन आरो चाइनानिसिम फार्स्ट थांनो हागोन जियानो जाया मानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चाइना आरो इन्डियानि सायाव मार्केटिं माबायदि बुजिखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव